लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय आं दिनै मोनसे प्रग्रामाव थांनो नागिरदों आंखौ बेवहाय माने एंकारिं खालामनो थाखाय लिंहरदों आरोना ओमफ्राय जों दा न'निफ्राय ओंखारबाय नै बिनानावजों आंजों ओमफ्राय खाथियावनो बारा गोजान नङा थांबाय थानोसै फैबाय थादो ओमफ्राय प्रग्रामाव मा जागोन मानि थाखाय बेखौ आं उनाव खोन्थालांबाय थानोसै जों मोनफैबाय मिटिं एरियासिम जायगाया एसे गाज्रि जाना दंमोन आरोना एसे अखा हानाय बोथोर नालाय दायो ओमफ्राय जों ससे थाबायनानै थांबाय मिटिं एरियासिम आङो मिटिंनि सोमोन्दै बुंनानै बावनानै थादों मिटिंआ जादोंमोन सेरेमनियेल लेइं अफ फाउन्डेशन फर कमन एन्ड इन्डिभिजुअल वर्कशेड सेटिं अप सोलार लाइटिं सिस्टेम आन्डार खाग्राबारि एन्ड डिमाकुची क्लास्टार डेभलपमेन्ट program sponsored by Development Commissioner for Handloom Ministry of Textile Government of India New Delhi माने मेनलि वेभिं सेन्टार खुलिनायमोन आरोना ओमफ्राय बेयावनो आंखौ एंकरिं खालामनो लिंहरदोंमोन गाहाय आलासिनि इन'ग्रेसननि उनावनो जोङो मेइन प्रग्रामखौ जागायबाय आरोना मेइन प्रग्राम जागायनायनि सिगां बिनानाव सासेखौ रोजाब होबाय नोंथांमोन बयनिसिमबो गोसो गोथारै बावहरग्रोनाय जाबाय दा नैबे समाव आङो दोंसे मेथाइ खननो आखायाव लादों माबाफोर गोरोन्थि जायोब्ला अन्नानै निमाहा होगोन होननानै आसा थाबाय बे प्रग्रामाव गाहाय आलासि महरै दंमोन जोंनि अनरेबल स्पिकार आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि श्री बिस्वजित दैमारि सार बेनि उनाव जोंहा आरो सासेबाव आलासि दंबावोमोन सिनियर कनसालटेन्ट हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल श्री एन राणा पाटगिरि सार आरो बेजों लोगोसे दंबावोमोन जोंहा सुपारिन्टेन्डेन्ट अफ हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल भेरगावनि श्री सन्दीप दे सार आरो बे प्रग्रामखौ माने मेनलि माने अर्गानाइज खालामनाय माबाया जादोंमोन डिमाकुची जनजातीय महिला BKSS लिमिटेड डिमाकुची माने बे गुटनिनो आइजोफोरा बे प्रग्रामखौ मेनलि अर्गानाइज खालामदोंमोन आरोना डिमाकुचीनिफ्राय ओमफ्राय जोंनि गाहाय आलासि आरो माननि आलासि बिथांमोना फंनैसो बे स्किमनि बागै बुंफोरनानै होदोंमोन माबायदि जोंनि वुमेन्सफोरा बेनिफ्राय बेनिफिशियेल जागोन माबायदि जोङो खामानि मावनानै जोंनि ओनसोलखौ डेभेलप खालामनो हागोन माने माबायदिहै जोंनि आइजोफोरा न'आव ओरैनो जिरायना थायालासिनो माने खामानियाव मुखुब जानानै थानो हागोन आरो गावनि जि दानाय बा माबा माबि मोनगोन आखाइनि खामानिखौ गोजौनि लेभेलाव लांनो हागोन बे स्किमनि जुनै दा नोंथांमोनाबो गाहाय आलासि सार बिस्वजित दैमारि बिथांनि फंनैसो बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो खोनासंनो हासिगोन नै खोनासंदो जोंहा मानाव गेदेर राणा पाटगिरि जायनि मददजों जोङो बे स्किमखौ मोननो हादों आरो जोंहा सुपारिन्टेन्डेन्ट दं बिथां दे आरो जोंहा गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरि बिथांमोन दं आफादनि आरो जोंहा बे डिमाकुची मोनसे जायगायाव दानाय लुनायनि सेन्टार हिसाबै बेवहाय हाबा मावनाय बेखौ जों मोननो हादों 2 कौटि रांनि दा बेखौ जों माबोरैहाय मोजाङै जोंनि खामानियाव बाहायनो आरो जों जि थांखिजों बे स्किमखौ लादों बे थांखिखौ माबोरैहाय जोंनि गेजेराव मोजाङै मोजां मावफुंनो बे बाथ्रायासो जोंनि थाखाय गिदिर बाथ्रा
दानाय लुनाय जि क'अपारेटिभ ससाइटि बे ससाइटिया दिनै 400सा महिलाफोरखौ लानानै जुदि आइजोफोरखौ लानानै दानाय लुनायखौ जुदि जोङो जेब्लाबो खालामलांबाय थानो हायोब्ला बे 400 जननि जिथु दानाय जि जोम बेखौ लानानै बेफार बानिज्य खालामनो हागोन ओनसोलनिफ्राय बेवहाय दाग्रायाबो मोनबाय ससाइटि हिसाबैबो मोनबाय आरो नांगौ मानसिफ्राव मोनबाय दानाथ' जि जोमनि बिराद अभाब बहुद दाम जागासिनो दं मानो दा आरो मेसिनजों दानायखौ होबथाबाय बाहेरानिफ्राय फैनायखौ होबथाबाय दाना जोंहा जायगायाव जेसेबां जि दायो बे जिया थोजासे नंला आरो थोजासे नङैनि थाखाय दाना दामाबो बारा जि बुङो बेखौनो मोननाय जालायलांबाय खिन्थु गाव बायनांगौबा बायनो हाया ओरैनोब्ला हले दामा बुरजा दा ओंखायनो दाउ बेदरा जोब्बायनो आं अमा जाया ओमफ्राय गैलानि आं फालौ थाइनैदो जानांसिगोन जाखां लोंखां जोङो न'आव फैबाय ओमफ्राय न'आव फैनानैथ' आं मा खालामो नोंथांमोना दिन्थिगासिनो र' ओमफ्राय बे स्किमनि जुनैनो जोंनि आइजो माहारिया जौगानो हागोन होननानै आं मिजिंथिबाय बे आंनि फंबाय बेनि उनाव आंनि बिनानाव सासे नोंसोरनि सिगाङाव आं दिन्थिनो थांगासिनो फैबाय थादो टेन प्रेजेन्टिं मानब लाभलि लाइट नोंनि नामा मा मुंमोन बिनानाव मा मुं नोंथांनिया बिनानाव आंनिया मानब लाभलि masih roro wah ini kalau kudu di mana nah aduh apa ini sabun आंनि अनजालि बिनानाव दिल्ली दखना गानने का खिंचले भाई गिडिंग ने खिंची दे थोड़ा घूम के दिखाओ जरा नच के दिखाओ Angka ni hinda kamu ni dimana be? Acara wah, aku pipa mana? Angka rumah no, angka gawe mana? Malah ni bapak aku yang nato kuna. แล้วก็เพื่อนหนึ่งทั้งมันางในวิดีโอคอล Ada ni betul ni na. जाबायले नोंथांमोनाबो बेबायदि गावनि उन्दैखौ देलायहोनो मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव खोन्थानो दाबाव जाबाय गोबाव जायो आंनि भिडिअआ Nah, isinya mesti ada iPhone awal lade. आङो माने प्रग्रामनिफ्राय फैनानै मा खालामगोन मा मागोन बिदिनो फंबायखौनो एसे देलाय होबाय आरोना जों बिदिनो खामलायबाय थायो जों सानैजों न'आव थानोबाथाय ओमफ्रायो थेंक इउ बयनिसिमबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर थाबाय ओमफ्रायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबा Subscribe-खौथ' बावगारखानाङा दे साबस्क्राइबखौ बावगारखानाङा बिदिनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनबाय थागोन नङा होमबा बाय बाय